बादामनिखौ होदो एसे बादामनो संखायनो हागोन दे होमबालाय खोनादों माने होदो खोनादों बादाम बेबायदि होननाय खोनादों आरोना लबननाय बादाम बेबायदि होननाय खोनादों आरोना सामब्रा सारा बादाम One and welcome back to the नैबे अखा हादै ब्लग ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआ नुखाबाय नोंथां थाम्बनेइलाव नायनानै माने जोंनावहाय दा दिखियाजुलिनि ओरैबायदि सासे साखनद्रा फैगौ आरोना जायनि दारिनिफ्राय थाम्फै माने बिरलाङो आरोना मेहेर दा ओमफ्राय लोगोआव दंफायो बर राइडार ओमफ्राय बेंटलनि एकदम दुगा सासे दङ दुगा मुसाहारिनो ओमफ्राय बेंटलनिनो बाव आरो बर राइडाराबो बेखौ अयथासार दुगा खिमानि दुगाखा बेखौ स' ओमफ्रायहाय माने आं दासो बाजारनिफ्राय फैदों आरोना बाजारनिफ्राय बेदर थेदर लानानै फैजोब्बाय आङो स' नोंथांमोना नायलां भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गावसिबो थ' नैबे जाहैबाय आंनि बिमा दिनै आलासि फैगोनखाय जोंहा नापाति देलायलायथारदों सनायाबो लिंलाब बरिया आरोना रायजोफोर एकदमबारे माने मेहेर दामोनो जाहोनो होननानै खाथा नेमखि लाबोबाय दाउदै रुनाय दंखायो ओमफ्राय लिकुइड गाइखेर लोङो ना मा होनो लकेल गाइखेर लोङा जाहैदों मेहेरा ओमफ्राय नैबे जाहैबाय बिखुनजोनाव लायनाय हांसो बेदर बेखौ टाउनाव बिरजय फंबायमोननि दखानाव गोदानानै लायबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा 2 केजि मेजेम ज्लाव मेहेर देया जोंना अमा मेजेमल' जायो नालाय ओंखायनो आंबो मेजेमल' जायो नालाय ओंखायनो लागायबोबाय आं 2 केजि लाबाय आरोना पियास हाखाबाय बानलु हाखाबाय नै सामब्राम गुफुर दंखायो दा अमाखौ एसे रुग्रोनांगौ अमाखौ रुवाबा जाजाया नालाय ओंखायनो आरोना रायजोफोर ओमफ्रायहाय माने दिनै बोथोरानो मोजां नङा बिराद डिस्टार्ब खालि अखा बांखा डिस्टार्बनो दिनै आंनि हिनजावखौ नाफाथि नुदों बिनि थाखाय आंना गोसोआ खुसि बिमा नोंबो दिनै नाफाथि नुदों बोरै एसे दांथों आयौ बिमा सनायाबो देन्जारलायबावसो खिथानाय खोथा नङा बिमा मिथिबाय बे जों सानैनि मोनसे धोरोम पार्टि अनलायनायसो नङा होनबा रायजोफोर दाबो संनाय खावनाय रेडि जायाखै माने दासो जाजोबदों आरोना ओमफ्राय माने बेदरखौ आंनो संगोन हांसोखौ मानो रुनांगौ हांसोआ लकेलखाया बिखुनजोनाव लायनाय हांसोखौ रुयो बाब अमाखौल'सो रुनांगौ फुरा संगोन खावगोन जागोन साला फैगोरथोंल'सै आरोना बिसोरो रायजोफोर स' नायलांदो थ' ओमफ्राय माने ओंख्रिया खावसे मोनखाबाय आरोना रायजोफोर फुरा मैथा बाथोन मेहेर दामान जानो मैथा मोनखाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय सबाय जहला दोसिखा लागाव बुमायगाव आंनि हिन्जाव संनाय आरोना सबाय जहल ओमफ्राय नैबे जाराव जाखोन्दा आलु बाथोन थ' हांसो बेदर बिखुनजोनाव लाबोनायखौ नै रुबाय माबा रुबायलायनो हाबो सुबाय आरोना स' एवनाया आंनो एवगोन माने ओरैबायदि गोथाव एवखायो नालाय आङो ओंखायनो आरोना रायजोफोर अखाया बिराद डिस्टार्बलै बिराद जारला एन्जार अखा हाबाय आरोना रायजोफोर आइया फाग्ला प्लास्टिकखौ गारहैनो नागारै आरो माबा लानासो जाफैबावबायलाय बे खालामलाबाय जायगानिफ्राय हा खाला ओरैजाय दं जोंहा सालथे आरोना रायजोफोर सालथे जोंना सालथे एकदम अखा हाबाय नै अयथासार अखा ओरैबायदि गाज्रिखा आरोना रायजोफोर कन्डिसनलिस्ट खाराब आरोना अमाखौ 2 केजिल' लाबोनायनि रागाबाव आयौ सोर जाथ'नो एथ' मेजेम बिमा आयौ आंबो जाखायो मेजेम फुरा 2 केजिखा मेजेम ज्लावखा बेखौनो दा दरै जाबोनो आङो बिसोर बायदिया जोंनोसो थोआ गोदैसो मोनो जोंथ' नोंसोर मालाय जाबानो फुङो जों जाहैबाय जाबा फुङा ओंखायनो जोंहा राखेब रुखेब फख्रेब भथे बेबायदि आरोना खिन्थु बिदि नङा राखुजोबनानै होनो आरोना जोंखौहाय रायजोफोर मा होनो बिमा दिसथाबलै अखाफ्रा दा मासनि रागा हामलासै आङो दे मामा संसां थ' बिसोर सानैजों माने बिबाजै बिबोनां खामानि मावदों आरोना जोंनि आब' सरसथि जाहा मेहेर दानो आलु लेबदों माने मेहेर दाया आलुजों गोलाव संनानै दोनसिन माबा आदा मेहेर नुदों नालाय आंखौ माबा आदा लाथा नुदों नालाय आंखौ ओंखायनो जोंना मेहेर फंबाया बेखौ जाफैगोन आरोना आलुजों माबाजोंखौ ना आब' सरसथि लागावबाय नै रायजोफोर हांसो गैया हांसोआ खारेट खन माइ होबाय आं माने आंसो संजोबखादों दिनै ओंखाम ओंख्रिखौ बेदरफोरखौ आंसो लागायखायो एवलाजोबखायो जोंना मालायनि संनाय जाया मालायनि संनाय खावा जोंना गोथावफ्राथ' लाजाखाला ओरैबायदि गोथाव ओमफ्राय
बिमाखौ दा गंगार दुन्दिया ओमफ्राय पदिना बायदिसिना सुगासिनो दं आरो ना आं रायजोफोर ओमफ्रायहाय आं दा माने अमा जालायहोगासिनो ओरै अमा मेजेम स्लाव स्लाव जाबाय ओमफ्राय ओरै हांसोआबो रेडि जाखाबाय नै गोदौगासिनो ग्लाब ग्लाबनो मोनसेबा गंगार दुन्दिया पदिना होदो आयै गोथावा लाजाला आरो माने ओरैबायदि गोथाव जाखायो माने सलिड बुंनो हाखाया आरो ना रायजोफोर ओमफ्राय दा अमानि गेसखौ एसे गहोदों आरो ना बारा खोबहाबनानै दोनबाबो माने बोरैबा एल'राम मोनामो नालाय ओंखायनो आरो ना रायजोफोर दा ओमफ्राय जाखाजोब्बाय रेडि दा मानसिफ्रा फैगौ खोमा माने आं खबर हरथ'नाय जायाखै माने फैगासिनो खोमा माने बिराद अखाना दिनैथ' ओंखायनो आरो ना फुरा कालार गोनां अमा जाबाय आरो ना रायजोफोर मेजेम ज्लाव ल'खालै दिनै माइजोबो बरिया ओमफ्राय हांसोआबो मोनसिगोनानो थ' फाइनालि आमोखा सफैलायबाय आरो ना रायजोफोर मिन्थिखाया होमबा नोंथांमोना बेखौ मा साइसनि मानसि जै बेदर गोनां सौग्राव फैखागोन बे खाथांखा आरो ना आयौ पकेटाव गैयाबाल' आंजों लोगो जायोना बे डाइलगा गोजाम जाबाय बे जाला संनाय खावनाय बेस्थ'लै बाहाय अमा संदों हांसो संदों ना संदों दाउ संदों बोरमा संदों मैसोबो संदों खारलाबोनो हालामोन नों जाम्बानि ओंखाम जायाखै नों ओरै ओंखामखौ मानि थाखाय जायाखै मिथिखायोब्रा बेदर दं नालाय ओंखायनो जायाखै खम सालु बियो हांसोआनो माथो आरो दिनैथ' बारलि मोनगोन जोङो नङा गाव सिबनांगौ दिनै खोथा गैया माथो आइफन गोदानजों माबायदि संदों खावदों नायफैब्रा नों जाम्बा दाउदै रुबाय अमा एवबाय हांसो मोनबाय मैथा मोनबाय सबाय मोनबाय गासिबो दंजोबखायो आरो ना माया दाउदैया दा मोनायाव जानो दैनि दोननाया माथो जाखो फंबाय दिनै नोमबाजैयाथ' बिराद मोजां देलायदों ना दिनै माबायदि नुदों होनदों नोमबाजैखौ गलिलाव नुसैलायदों नामा मेथाइफ्रा नुवाखैनो आंकोल चिप्स माबा चिप्स लाबोनानैसो दोनबोजोबखाबाय एकदमबारे ना बिमा मोनजाया गेस जागोन नों बेखौ जानानै गेस बुं जागोन नों मिथिबाय मा जादों मा लोंदों खुदखुरिजों मैथा सातनि जाहैदों ओरै होदो माया खालि जानाय फाग्लिया दासो लेस जाबाय दानि आंखौ चिप्स जाबाय आरो दानो फेरे फेरे नांबावगौ नै बेनो बाहान्दारा आलदा गोनदांलै नोंना बाहान्दारा गोलेरनि बाहान्दारा इसिनि थख्लाख्ला ओरै सायाव थाखाथारो बेवहायबा सोर बिमाया जोनोम होआब्रा बेफोरखौलाय आं फिसिनो हानाय नङालै बिदिबा ओंखारलांनांगोन अमाया मोनबाय रायजोफोरनि आंना बरिया मेजेम ज्लाव मोनबाय ओमफ्रायहाय हांसोआबो जाबाय ओमफ्रायहाय मैथायाबो दं जाखाबाय ओमफ्राय ओरैजाय सबाय जहल ओमफ्राय ओरैजाय दिमरुनि मा होनदों दे हानो दे दथामानो साथामनि मिथिखाया होमबा साखिनो मोनाबा माबाया दाख्लै ना खावनानै जानायाव हमजानाया आंजों देनजारखा संनायफ्राबो जाबाय मानसिफ्रा साखिनायावनो दरनैल' नांगौ आरो नै आब' सथ' थिफैबावबायसो जोंना आइये दानो खावसे फोजोबखासै फाग्लिया आं संनाय होनबाथाय गोथावा आलादा जाखायो आंथ' दिनै मेजेमल' जागोन माइरैबो जानांगौ आक्रमान औ सेट नैबे मेजेमखौनो जानोसै आं जाखान्दा बिगुरखौ जालाय हांगामा बरिया गोथाव माइरैबो बिदिसो रोंनांगौब्रा संनो खावनो जानो मोनलोंथारिखाय माथो मानसिखौ माबा नुसैलायदों मा होनलाय जामख' नुसैलायदों फाग्लाखौ मा खालामनो 10 थाखा फैसाजों लोंनायल' ना आं खारना नोंखौ दाखालि बाबाय फैसा दाहोथ' बेनो माससे जायाबा ना ओंखायनो हाजाया बोरै होनलाय आयाव दारि फुरनाय जादों मानसिखौ नायब्रा ब्लिचिं पाउडार नामा आबो खामानि गैया खोनाबाय आदै सालथे ओरै थांबा गवा मोनहैबाय आरो ना खाथियावनो बेले ओरै बे सिदा लामाजों थांबानो जायो जाखो ओमफ्राय मा होनदों खामानि गैखाया बेनो जाबाय गारि सालायग्रा दहाय आंखौ लायनो थिनबा गारि आंनि नङा जास्लायो दंफाङाव सालथे ओमफ्राय जाखो ओंखार आं होनि ओंखारलाय
Gerai, gerai. Gat. Ayo. Angsio, malingan nih angkene nih, kakasin dong. Gat. Yeah. Sar. Gar bumper naksian behai. Dada hoमबालाय नों होदो. Bumper आंखौ नांला ना? आंखौ नांला. Aku nang dili, aku nang Dili. deh. Oh iya. गारिखौनो. Deh, saling. दर फांनाङा मिथिबाय? दर फांनाङा. डाइरेक्ट हो. Hendrio dong, ada. Hendrik. Hello everyone and welcome back to my new car गोजाम स्लाग जाला जोबनायजों लोगोसे फुरा डाबल स्लाग जानाय Hus. बिनो हेन्दिरा Oh, bini. गला जोमसै नामा बिनो ओरै Tinggalan. Ayo. आयो डेन्जार गारि लोगो माइ रोंनाय नङा दा नोङो? ओंखारलाय आं होनि. Oh, bini. लाय माबायदि होनलाय? आयै नायलाय हेन्दिरा बिना आयौ. माबामोनलाय बिनु टिभिकनि बखौ. नोंलाय फंबाय आं एसे गारि साइड खालामबोदों रोंनाय नङा. नुबाय गोरोंना गोरों. Nubai. Akang nubai gereng na gereng. आंबो गोरोंखा गोरोंखाय नुवाखैना ओरै साननांगौना आं जोंनाव दं Mancing dia gura dong. हायसा. गोरोंना गोरों Jaga ada dia. Jaga. साबियाबो ओरैसो मारलायनांगौ दा आयौ साबि बुथुवा नायबिलाय आयौ. नन बारजिनखासै. जाबाय लकेल ओइ बिदिजों लोगोसे आग्लानि खहाया गलिनाव आयो. माथो जाला माथो. Malam sopir Lai. हैस मा दंजोबो माथो नोंना दारिया. Kaliku gereng. ओमफ्राय माबायालाय माथो फैयासै सासे बे बेंथलनि दुगाया बेंथल दुगाया. Mana mainnya? बेना दुगाब्रा बेंथल दुगा बेनो. Adi duga nih kita nama lah. फाइनालि. मेथाइखौ लाबोसै मेथाइया Ayo, sabilan. मानि गावसिना ओरैबायदि आरोना बोरैबा बावनानै जोंनो होलांनाङैनिखा साजा. बिराद गावसोर लांफिन थाखा बासायनायनिसो. हैस बिदि जायो मानसिया. Mingklo. आसोलसो बेबो मेंख्ल'आ. मोजां दा खबर सबर. मानसिखौ नायदो. गैया लाबानो गैखाया. जोंनि जायगायाव फैनानै जोंनिख्रुइ साबसिन लाब गोनां जानो हायो बिसोरो. ओरैसो जिरायनानै रायलाय आंजों मिथिबाय जिरायनानै रायलायनाया साबसिन जायो नङा दे जागोन थाब दंजोबखायो मिथिबाय रेडि जोबखा मानि लोंनायनि थाखाय खोनाबाय सानदों नामा जौ मोनलोंगोन औ मोनलोंबाबो मोनलोंगोन बै इसिं खनानि एकदम एम्फौ दैलायलायनाय गोखैखौसो देन्जार जौ होगोन नोंसोर दिनै गोमो एकदम आंनिबा जाबाय नंस्लायदोंमोन दा बे दाबो खिन्थु जोंनाव जौ गैया नङा नायगिरि बिथांमोन दं नै लोंखुमानो हाया हैलाय लोंनो मा लोंनो गासिबो दंखायो Boring lengkuman hari. Bodi dewa. आबौ मुखुमागाजों आबौआनो दङ Jebun deh. ओमफ्राय लोंनो हायो मा बुंनो सानो नोंथाङा जौआ मा लोंनो माइब्रा जा माथा जा नामा माने रिजोना बेनो माने दे बुं जोंनावहाय मानसिफ्रा माबायदि गाज्रि माने आं खिथागोन आरोना फैसा खामायनाय साना बादाम लानानै माबा थाइबें थुबें लानानै फैसा खामायनायनि कास्टमार बोनायनि फैसा खामायनायनि आरोना नोंना खामायनायनि दा माने दे साननानै ला जेन'बा बे बादाम साना बादाम Oh. दे ओमफ्राय बे साना ला मिथिबाय बे साना बादाम आरोना साना बादाम मा फानो माने आं नोंथांमोननो दिनै बिजिरना खिथागोन माने आं रोंजोबगौ बिदिखौ माने आं थिनाव जा बुस्थु फानो आं जालांजोबो जेनेबा गोदोनिफ्रायनो खस्थ' खालामबोनानै आं खिथानोसै मिथिबाय जाबोनाय ना नै खोनाबाय सना दा फार्स्टआव जेन'बा साहायाथ' जेन'बा थाइबा औ साहानि आवासा माबायदि जायो कफिनि आवासा माबायदि जायो मिथिबाय साहानि आवासा ओरैबायदि गाबजिगोन मिथिबाय एकदमबारे नायजाखाया नङा थाइबानिल' नालाय थाइबाल' नालाय गोदो गोलाव आवासो गाबजियो आरोना जेन'बा एकदमबारे बोरैबा ओमफ्राय कफिया ओरैबायदि लेभेल एटिटिउड चाय कफि चाय लोंजालायबाय माने कफिया 10 थाखा नालाय साहाया थाइबा दा बेबायदिनो गाबजियो आरोना कफिनिखौहाय लाल चाय यालाय बोरै लाल चाय बेखौ होथबावलासै आं लाल साहाखौ आं लोङाना लाल साहाखौ ओमफ्रायहाय दसे उनाव फैस्लाय बिरियानिजों माबाजोंनि डाइरेक्ट ओरै खादायाव लालायनानै गोदोयाव लानोसै ओमफ्राय ओरै लानोसै
औ खाना बोलो भाई खाना खाना डाबल अंडा बिरयानी คืออะไรกูเลย ชื่อด้วยखाना बोलो भाई खाना खाना डाबल अंडा बिरयानी खाना भाई खानाนี่อะไรวะสิเฮ้ยน่ารักเงี้ยเลยว่าสิอ่ะ ओमफ्राय मारैमोनलाय मोनसेयाव दङमोन ना फुन्जिखाना मारैमोनलाय आं खिथागोन र' लास्टआव मेरला होलांगोन มึงชิลทาบรา या जेरावबो बारस'ब बुस'ब जाबाय गोरोंद्राय नालाय อีกชูเบียดิสตา माबा ओमफ्राय जों सानसेखालि ट्रेन गाखोना फैबा ओरैबायदि जादोंब्रा एकदमबारे सासे बोराय माने ओरैबायदि फेसनजों फैदों माने मानसिया गामसा दुथि गाननायलै ओरै एकदमबारे बिराद फैनानै एकदमबारे नटुन पन्जिका नटुन पन्जिका बिदि जाबायब्रा นุทุนปอน नटुन पन्जिका फुन्जिखा बेबायदि होयोब्रा बे नटुन पन्जिका फैबाय मिनिनानै थैसिमोन आरोना जों ओमफ्राय दाना दसे थानानै फैनोसैलाय एकदमबारे चाना बोलो भाई चाना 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 भाई फ्री आरोना बिदिनो फैया ना रायजोफोर एकदमबारे बिराद गोबां फुंमेसा लोगो मोनबोदों आरोना नों बिराद समस्या लोगो मोनो औ एकदमबारे फाग्ला फाग्ला टाइपनि होनगोन आरो ओमफ्राय इयारफन माने जानोसैलाय एबाराव ओइ जे पाब्लिक सिडिआइ चार्जार पावार बेंक मेम'रि कार्ड इयारफन बेबायदि होनसै आरोना พาวเวอร์แบงค์ औ एकदमबारे लिला लानानै एकदमबारे ओइ जे पाब्लिक सिडिआइ चार्जार पावार बेंक मेम'रि इयारफन होनसै आरोना लागे भाइ जालाय देरस' टिका लागे 100 टिका อำมาได้ปลาบ้ามาได้เหมือนเลย ओमफ्राय नायखांबाथाय जाला बुस्थुआनो सोरबा लाबाय दसे बे एरायलांबाथाय आरो बे जालाबो आरोना माने गावसोर गोनांबो जागोन आरो जालाबो माने बाहायथारोबा माने 1 मिनिटनि थाखायल' जोरो आरोना बे ट्रेननि बुस्थुफ्रा बेबायदि आरोना रायजोफोर ओमफ्राय मा दंबावोमोनथाय ओमफ्राय फैबावो बिदिनो अनेक बायदिसिना ओमफ्राय किरा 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 फैलाबाय आरोना रायजोफोर बिदि बिराद फाला फाला गाबजि आरोना ओमफ्राय दसेनो नै खोनाबाय दाथ' गरम बोथोरनि ना ओमफ्राय दाना थान्दा पानि बेबायदि बाननानै लाबोनानै बानबाय ओइ थान्दा पानि कार्टुनाव बेबायदि जाफैगोन आरोना ओमफ्रायहाय บาดามनालाय बादामनाबो बिदिनो माने बादाम साना एखेखा आरोना जेन'बा ओमफ्रायहाय บาดามนิखौ ओरै एसे बादामना ओरैबायदिलै बादामा जेनेबा ओरैखौ मारै होयो बिगुर जेननाय मोनसे बिगुर जिरि मोनसे आंथ' बिदिखौ खोनाफेराखै दे होनलाय मारै होनगोन आं खोनादों सानसे नोंहा एक्सपिरियेन्स दंखायो नों हागोन ना सानसेखालि खोनादोंनो ए दे होमबालाय खोनादों माने होदो खोनादों ए बादाम बेबायदि होननाय खोनादों आरोना लबननाय बादाम बेबायदि होननाय खोनादों आरोना सामब्रा सारा बादाम सामब्रा सारा बादाम नामा बेबायदि आरोना एकदमबारे ओमफ्राय भारतनि चकलेट आलपिनि चकलेट ललिपप पम्पिंस लागायनाय खोनादों आरोना रायजोफोर बिराद फाला फाला बुस्थु फानो मिथिबाय ना ओमफ्राय आं बांद्राय गोसोखांबाबो हाबावाखै एक्सुवेलि आं थुलखौ रोंजोबो ओमफ्राय दा जेनेबा बाङासिगाफ्रा जोंनिजों फैयो एखमबा आंबो गाबज्रि हरो बिसोरबो आन्दायो आरोना फाग्ला उल्था नोंहासो गाबज्रिफिनो माने आं मोननै ट्राइबनि होगोन आं माने मोननैनि होगोन आरोना मोनसे पार्स मथन फाननायनि मोनसे बाङासिगाफ्रा फैनोसै लागायफैनोसै जे बाङासिगा लहादिन प्लास्टिक पुराना काटा बहे बेबायदि जाफैनोसै ओमफ्रायहाय ओरै जाफैनोसैलाय दसे थानानै जे टिभि कभार लेप कभार टसक कभार पानि कभार जाफैनोसै आरो बेबायदि टेबल कभार बेबायदि जाफैनोसै बाल्टिं कभार हार्टेन कभार बर्तन साराय गामला गिलास लथा जाफैखायो आरो रायजो लथाबो होनखायो फाग्ला खोनायोमोन आरोना ट्रेनाव मा दंबावोमोनलाय ट्रेनाव बिदिनो बिराद आं बेखेवना होबावनांगौ चादर मारै बेड चादर माबा मोनसे गामसा फाननायनि माने सासे बुरैया बिराद गाज्रि फैनानै ओरै दियार सटिया बिउ गामसा दामखौ मारै होनो दामा बेनि दामखौ खिथायाखै माने खालि फानलांदोल' बिउ गामसा होननानै आरोना ओमफ्राय माने आखायाव लाना ओरै स्पिड रानलांदो आरो ओमफ्राय माबा दंबावो नामा गोसोखांलाय आंबो बिहु गामसा गाननायनि दामखौ होनदोब्रा मारै होनो बियो जेनेबा बिहु गामसा मात्र 120 टिका ओमफ्राय माबा गोसोखांबावलाय आं एकदम कमप्लिट जाजोब्बाय माने मानसिफोरनाव रायलाय गोबावबो जाबायना बावजोब्बाय आदैया ओमफ्रायहाय माने ट्रेनावथ' अनेक रोंजोबो हाजोबखायो आं गासिबो थांनिनाथ' दानो गुवाहाटिसिम थांना फैनि स्टपखा बे समावनो स्टप जाथ'बाय दा जागोन दे स्टप नोंनो सेरावबो नोंनोसै हिन्जाव गोदान माने लाजिदों हिन्जाव गोदान ओमफ्राय नै जोंना
जोंनाव फैयोबा जेबो खहा जाया आरोना गानबो खोनासंनो मोनो फेसन श'बो नुयो गासिबो दंखाजोबोलै साननानै ला जों मोजां मानसि माने आं बे मानसिखौ मानि थाखाय रागा जोंदों मिथिबाय साला क'क्राझाराव फैयो आंनाव खनसेबो आलासि जानो हाफैया आं दिखिया जिल्लायाव थांनानै बिसिनि न' सेरावनो फैनानै गावसिनाव आलासि जाहैयाव माबायदि मोनगोन ओंखायनो गमामायैनो माने लाब गोनां जिखुनजोनाव लायनाय हांसोखौ मोनजाबावसिगोन नङाबा आं फिसिनोसो नागिरबावदोंमोन जोंनो लायनानै जाफेराखैमोन नङा बिराद लाब गोनां मानसिया खोनायाखै जोंनो लायनानै जाफेराखैमोन जोंनो लायनानै जाफेराखै बिहासो दुगा मोनजागोन अबाव नायदो हांसो मोनजासिनखाय गोलोमजोब्बाय मानसिया नायलाय 120 बिजों फानिया जागायना फानि जागाय जागायना होनसै नायदो जों अभार लाबा आरोना साननानैसो लाबोखायो आरोना जों बारा लोमखायालै बेसेल' लोमखायो लोंदे नङाबा जोंनि आइखौ दा सुरुया नमस्कार खालामदों इसोरा नोंसोर अरायबो थाफाबाय थाथों औ ओमफ्राय नों हिनजाव हाथाय गनाय मोनथों हटेल मेनेजमेन्ट नुवाखैबा ओमफ्राय मानसिया मिथियाना फारसेनिखौ बिराद जायो बियो माने बैहाय लिरगोन आलदा नैबे कास्टमार लाखिगोन आलदा फारसेनो ओरैबायदि जायो बियो हटेल मेनेजमेन्ट जाबाय नालाय मानसिया जिएसटि जायो मावसथे जिएसटि बेनि थाखाय बिराद मोजां होखानोसै ना आरो मावसथे जायगायावनो लाखिखानोसै ना आरो जों देग्लिनानै फबसै मावसथे जमेट' हिसाबै पार्सेल ना मा होनदों फाग्ला रायलायलै बिसोरो बुजिनो मोना फरायजानायनि लाहार फाहार जाबाय आरो ना रायजोफोरजों दायो माने मावसिगोन बिस्रा ओरै सानैजों गाहायाव दा जों साराय लाखनि मानसिखाय माबाना जों जाबा बारा रायलाया जों लोखिखौ सनमान होयो आरो औ लोखिखौ सनमान होयो आरो ना लोखिखौ सनमान होयो जोङो आदा गिलासालाय गिलासा ओइये गिलासावबो दैबो होआ बिमाया नाय बरा राइडार बैयाव लुनानै ला दिनै ना खारिखौ नोंसो मावसथे नङाबा मावसथेसो जाजोबबाय दादांब्रा नङाबा गावबागाव गोसो बे नङा दै लाबोनायसै दायो जागायजेनसै जोंना दा मन्थ्रआ जागायजेनसिगोन रायजोफोरफ्रा जों माने दा ओंख्रिया सफैजोब्बाय जोंना अमा बिबुज्लाव बिखुनजोनि हांसो मैथा दाउदै ओरै जारिलांजोब आरो ना दे ओइ जय शिव शंभो भोलेनाथ जय बांला गुरु साथेर 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु 33 को देव दिव्य फैसिलिग्री गणेश ठाकुर खासेव मारे खाएगा बेस मांसो हारिया उन्हें सुखाई जाओ सिंगिनी मारे 20 मारे दे आई सुंदरी महाकाली 33 को देव दिव्य फैसिलिग्री गणेश ठाकुर नाजांगारि हाजो साखि साबर लानानै 33 को देव दिव्य फैसिलिग्री साखि साबर लानानै नाजांगारि हाजो बावखुंग्रि हाजो नाखाथि हाजो साखाथि हाजो बारदै अख्रां साखि साबर लानानै सोसोमला गोनां जासिगोन होननानै आख्रमान खालामनाय जासिगोन आरो ना रायजोफोर अमा मेजेम लाव जाहाथे जानायाव जेबो थाबथा थुबथा जाया होननानै जों सोसोमनाय गोनां जासिगोन बिसोर रायजोमा लखि सबाय जलखौ द्राव गारनानै लागाय बोजेननाय जासिगोन होननानै अमा बिदैखौ होमबा जालायदो आरो ना रायजोफोर आख्रमान